दिनै माग दाननि आघोन दाननि 1 तारिख दा बे आघोन दाननि 1 तारिखआव बयबो साफ्रोमबो न'खरफ्रामबो दुब्लियाव थांनानै माइखौ हाजेननानै लायो। बेखौनो आग लायनाय बुङो। बेखौ गुबुन गुबुन जायगायाव मोनथाम रोखोमनि बुंनाय जायो। आग लायनाय, माइनाव दुब्लिनिफ्राय माइनाव बरायनाय आरो लोक्षि बरायनाय होननानै बुङो। थिग बेबादिनो आंबो सासे बाथौ सिबियारि जानानै क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय रामफलबिल आनसलिकनि सिङाव थानाय आफ्ला गामियाव आंहाबो जिहेतु बेहायनो जोनोम मोननायखाय, आं बेवहायनो माइ गायनायखाय, आं जिहेतु क'क्राझाराव थायोब्लाबो आङो आफ्ला गामियाव फैनानै आंनि दुब्लिनिफ्राय माइ आग लायग्रोनाय जादों। बेखौ बाथौ धोरोमनि नेमखान्थि बादि दा जोङो बरायदों। बेखौ गोदो गोदाय बयबो लायखायोमोन आरो आङो लामायाव दहाय क'क्राझारनिफ्राय जेला फै नुबोदों। थिग बेबादिनो आङो दिनै दुब्लिनिफ्राय आग लायनाय हाबाफारिखौ मावनाय जादों। लोगोसे आङो बेजोंनो लोगोसे लोब्बा लाखिनानै क'क्राझार जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि जोंनि आर'ज हान्जा बिथांमोनखौ लेंहरनानै आङो दा आर'ज लागासिनो दङ। बेखौ नुगासिनो दङ आरो दा। नोंथाङा बेबायदि परम्पराखौ माब्लानिफ्राय आरो बोसोरफ्रोमबो खालामदों? आङो बेखौ खालामफेराखै। गोदो आं उन्दै समाव आइमोनखौ आङो बे गामिनिफ्राय 35 बोसोरसो सिगां आङो क'क्राझाराव थाहैदों। नाथाय आइमोनखौ गोदो गोदाय आङो नुयोमोन। खिन्थु बेखौ आइमोन गैला, आफामोन गैयैखाय आङो जिहेतु न'निनो सासे गारजेन जानायखाय आङो बे खामानिखौ आग लायनाय हाबाफारिखौ देग्लायनिफ्राय खालामफिननाय जादों। जों मिथिनो लुबैदों नोंथांनिफ्राय जे गोदो गोदायनिफ्रायनो बे परम्पराखौ फालिबाय थादों। मानि थाखाय आग लायनाय जायो बेखौ जों एसे फोरमायदों। बाथ्राया सैथो, आग लायनाया लायखायो बयबो। नाथाय बेखौ गुवारै रावबो मिथिनाय जाया। मानो होननानै बेखौ जिहेतु बे आग लायनाय जाहैबाय न'खरनि न'खरगिरि माइनावआ फुंबिलि समाव स्रोद थांखोमानानै माइखौ हानानै लाबोनाय जायो। जाहाथे फैनाय समाव रावबो नुवा बा रावबो बेखौ जंखायनो मोना होननानै फोथायनाय थानायखाय फुङावनो थांनानै लाबोनाय जायो। नाथाय आं दिनै सासे बाथौआव ओंखारनानै बाथौ गौथुमाव ओंखारनायलाय माखासे नेमखान्थिखौ जोङो दुलाराय बाथौखौ लांफानांगौ होननायलाय बे हाबाफारिखौ दिनै लानाय जादों आरो। नोंथाङा दि मोजां हाबाफारिखौ लादोंबा गोदोनि परम्पराखौ नोजोर बोनानै नोंथाङा देग्लायबो बा दिनैबो बेबायदि मोनसे मेहेरगोनां हाबाफारिखौ लादों। खिन्थु जोंनि बर' हारिनि गेजेराव नोंथांबायदि जिथु हाबाफारि लानाय बेबायदिखौ दानिया नुनो थांलिया। दुखुनांथावा बेनो, जों बर' हारिफ्रा माखासे गुबुन हारिनि धोरोम नेमखान्थि लानानै गुबुननिखौसो बांसिन बरायनाय जायो। खिन्थु आङो दिनै बे आग लायनाय माइनाव बरायनायखौ जाहाथे जोंनि बर' हारिफ्रा गोदो गोदायनि नेम खान्थिखौ जाहाथे बयबो बोखांफिनो, बे हिसाबै आं दिनै नैबेखौ बाथौनि नेमखान्थि बादियै आग लायनाय बा माइनाव बरायनायखौ, दुब्लिनिफ्राय माइनाव बरायनायखौ हाबाफारि लानाय जादों। जिहेथु नोंथाङा दुब्लिनिफ्राय आग लायनाय एबा माइनाव बरायदों, माबायदि नेमखान्थिनि गेजेरजों दिनै फुंबिलियाव आङो बेखौ जोंहा मोनसे नियम दङ। गामिया जिहेथु जोंना गुदि बाथौखौ फोथायनाय दङ। नाथाय आङो दुलाराय बाथौ गौथुमनि नेमजों आं सिबियो। मोननैबो नियम खान्थिजों बेखौ फालिनाय जादों। माइ हानानै लाबोजेननायाव गुदि बाथौनि नियमनि जाय बिथां दामगिरिमोन, बिथांमोनहा माइनावखौ दामै दामै बरायनानै लाबोदों। आरो आं जिहेतु दुलाराय बाथौ गौथुमनि नेमजों सिबिनायखाय आङो नैबे लामा ससेनिफ्राय दुलाराय बाथौ गौथुमनि नेमखान्थिजों बरायनानै लाबोनाय जादों।